Hello guys, खुलुमबाय नैबे मोनजोलि ब्रह्मनि चेनेलावहाय नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायनाय थाबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आं मोजाङैनो दं स' दिनैहाय आङो बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैहाय ब्लग भिडिअ लाना फैदों आरोना ब्लग भिडिअआ जाहैबाय आङो दिनै माबायाव अबेहाय थांनो ओंखारदों नै गस्ला दख'ना गानदों आरोना थारमाने बाबुनि ICDS स्कुलाव लांनो नागिरदों आरोना आङो बाबुखौहाय खुगा रायलायनो रोङाखै नालाय दाबो बोसोरनैबो जाजोबाखै अक्ट'बर फैबा अक्ट'बरनि 18 थारिख मोनबा बोसोरनै जासिगोन आरोना आंना फिसालाया दैसाया ओमफ्राय बेखौनो खगा बायथों होननानै आङो माबायाव लाङो आरोना ICDS स्कुलाव सानथाम सानब्रैसो दामानि लांनाया आरो लांबाय थागोन होननानै आं सानो सोलाबबा बहुद फरायनाय माने लोगोफोरखौ फरायनाय माने नुबा रोंलांगोन खोमा सानो आरोना आङो ओंखायनो आं दोनलाङो स' बेयावनो थांनो ओंखारदों आङो नै फरायदा फराय गेलेनायाथ' गेलेहैबायसो थाखायो फरायनोबो रोंखाया रायलायनोबो रोंखायाखै दाबो मोजाङै थथ' थाथासो आरोना मा बाबाल'सो होनो रोंदों आरोना एसे एनै स' बेखौनो दोनलांनो नागिरलायदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाय जाय नायनो इन्टारेस्टेड दं नायदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होलांदो चलो बा मुवाबो बाबा माजिया ए माजिया बेनो बुंगायाबो सैमाया दैसा दैसा Aku sini ya. Kan jangan gitu ya. Mam jangan gitu ya. Gitu ya. Ya. Kami ya lebih ya. Mulai. Tapet ini ya. Tapet ini ya. Ini ya. Di sesa deh, ane lubang bawa deh, ayo. Nangku ane karon kan bawa sih. Hei, oke. Kau. Ya. Enggak neng. Deh. Umea bener. Umea. Oh, nih. Umea bener. Belum. Nang bawa saya deh. Nah, mau lihat video ni bau, lihat video Korea ba. Belu keper, jojo Korea ni bahasa. Bahasa video. Kan play sih. Ai. Lilin deh bau. Oi. Dan deh. Malir keba दैसाया malir keba ayo malir keba दैसा lihat saya dia apa seluruh go dah be Video. Hai. Aku naik buat kamu. Dia selesai. 1, 2, 3. Cuma dress ki Purena dress koi. Cuma, hah? Koran? Kenapa nak? Soalnya di Breno.
ekor. Deh. Dui ekor deh. Lelase. Lâu chứ không đi đấy. Ê ba bạn, tên. Sao vậy sao? Em gửi đó em ini hero em sani hero em Để lấy đó ba bạn để. Để ơi, stand đều. Aduh, iya bisa dilihat nih Desya jengna. Desyaबो. Nah, iya bisa dilihat dong Desya. Layahay jengna lagi ya. Bi karset. Kau mil lagi lekra dong nih. Lekra. Dilihat deh Baba. Stand deh. A B C D E F G H Gimana lah? Ayo, minggu nami siapa lagi? Bisa? Awan, kudum dah. Kudum saya Baba. Sekarang dia naik deng. Ayo, tang naik deng. Kayaknya sekolah penangga, gelegra mana, nih gelene. Kudum tu deh, agak kau. Ayo, musa ada sekema. Wawan, geba deh. Nasi. Geba saya di sana, agak kau geba saya. Kenal deh. Apel. Desani sekolah fरायनायफैनाया फुथुलाजोंसो गेलेबाय. गन्थं मोखां मावजि बायदि ओंखारनांजोबबाय. Desaya. Ma belai. Ma biyo. Agaknya. Ayo, musa deh agak. Sekarang deh naik hina deh. Deh nolai. Bisa. Hai nur saya Baba. Oi. No, jaja hana agaknya. Jabai agaknya. Yam deng. Agaknya. Yam deng. Bisa, mana saya? Hei, yam deng. Ma bilai, kuruman ke aji bayar nih. Kudung. Bawa hai. Mini. बायरायावसो थाफैबाय थायो लेखा फरायनायानो बुनो होसो जानानै लेखा फरायनो थांबाय देसायाबो बायरायावसो नै बायरायावसो गेलेफैयो आयौ गल दे बाबा आयौ दिस गल दे दिस दे aduh dis baik Baba gol gele besta ini siapa nak ayu gol aduh feda orang sepeda जाबाय फरायखांबाय दिनै
थांसै आरोना फरायखांबाय सुना लाजोब्बाय नै गासिबो न'आव थांसै न'आव बो थथ'आबो मा बो दाव दाव दखानाव दाव बायजायोसो दाव जा दुस्थ' आरोना ओंखायनो आं दसेबाबो ICDSनि स्कुलावहाय फरायथों होननानै लाबोयो आरोना न'आवबाबो ओरैनोसो थाखायो खगा बायथों होननानैहाय दा रायज्लायस्लिंनाय नालाय लोगोफोरनिखौ नुबा ओमफ्राय लेखा फरायनाय नुबा जाहाथे देनां स्कुल हाबनायाव इजि जायो।